रायजोफोर लटारिखौ कर्टआव हैनाय लोगो लोगो लटारि कमिटिनिफ्रायनो जानांगौ बायदि मोनदों आं कमेन्ट हरग्राया आंलायनो आंनि गामियाव थाथेरनाया जोनोम जायगा गामियाव थानो हायाखै होखारहरजादों 6 मान्थावनो गथ' जोनोम होग्रा बेफोरबायदि हिन्जावनि केलेंकारि माबा माबि लिरदों दा बिथाङा सोर मानो लिरदों मोनसे बुस्थुखौ बे खोमोरलांबावदों आं खुद दायो फैयै फैयै गावनि जोनोम जायगा गामियावनो दं बेनिफ्रायनो नैबे भिडिअखौ बानायदों बेखौ नायग्रोदो नैबे आं मैया कर्टआव केस होनाय भिडिअ बानायदोंमोन बावहाय गोबाङाथ' पजिटिभ कमेन्ट हरदों मोजां ओमफ्राय बावहाय सासे नै 6 मान्थ जास्लाबैयावनो गथ' बर'नो मानसि मोजाङा ब्लग भिडिअ'नो नुनाय माबा माबि बुंदों नैबाव माने एमजेआ गामियाव सान्थिफुराव थानो हायाखै गामि नागारहरदों बेफोरबायदि बुंदों नाथाय बे बुंग्राया सोर बेसेबां सैथो आं दा गामियावनो दंफैयो ओमफ्राय भिडिअ बानायदों नै बे सिङावहाय हाबनानै नायोब्ला इनफ' ग्लबेल आरो बिदिनो कमेन्ट होखायो नै चेनेल सिङाव हाबनानै नायदो बे मोनसे बुस्थुखौ मिस्टेक खालामदों बेनो जाहैबाय बै मराव सेरोब्ला नैबे आबाउटआवहाय लिंकआव नायोब्ला नै पाब्लिक ट्रास्ट ओमफ्राय बावहाय इउटुबनि लिंक मोनसे होदों बियो मोननै दङ बे चेनेलजों ओमफ्राय पाब्लिक ट्रास्ट मोनसे .in वेबसाइट बे नैबे जायगायावहाय रावबो मालायनिखौ होआ गाव गावनिखौसो होयो हो बेखौ सेरनानै नायोब्ला मिस्टार आंब्रा अब्ला सेरेगा टिभि अब्लाथ' नामा मिलायबाय सेरेगा फाउन्डेसना लटारिखौ होदोंमोन नालाय बिथांमोनानो हरदों ना सोर जानांगौ कनफिउस जाबाय दायो बाव बिनि डिटेल्सखौ नायनोसै चेनेलनि डिटेल्सखौ एबाउटआव अब्ला सेरेग्रा .in सेरेगानि नै फेसबुक लिंकबो दङ गाव गावनिखौल' होयो बिदियाव अब्ला बै चेनेलनि मालिकआ इनफ'निया बेनो नामा सेरेगा फाउन्डेसन स्कुलनि डाइरेक्टरजों सावरायनाय आङो बे समाव दंफैयो रौतानि सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलाव दा बे समाव जोङो मिथिनो नाजागोन बे फरायसालियाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बबे थाखोनि थाखोनिफ्राय बबे थाखोसिम बे फरायसालियाव थाखाबाय नालाय कमेन्टआ मा हरदों बेलाय सोर डाइरेक्टर ना मा बेलाय माबे समसिम नोंथाङा बे एडमिसनखौ लाबाय थादों दा सम पिरियडआ जोंनाथ' दा एडमिसना सोलिगासिनो दङ जिहेतु नैबे 2022-23 सेसननि एप्रिल मास मोनसेखौ फुरा लाखिबाय थागोन एडमिसनखौ थादों अब्लाबो जोङो दा एडमिसन जोङो बे फरायसालिनिनो बा फाउन्डेसननि डिरेक्टर बिथां अंगिरा ब्रह्मनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन आচ্ছা बेयावहाय सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलाव मा थाखोसिम दा एडमिसन लानाया सोलिबाय थादों आচ্ছা जोंहा दायो नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 9 सिम एडमिसना सोलिगासिनो दङ बिसोरो फेक रिउमार्स खालामनो बुंदोंना आं दायो आंनि जोनोम गामियावनो थांगासिनो दं नै उदालगुरि सान्थिफुर आंनि जोनोम जायगायावनो बे लामा गरायमारि टु जोंनि सान्थिफुर लामा हाबनाय लामा बियो आं मोनफैबाय बे जाहैबाय आंनि जोनोम जायगा गामि बियो बेरायनि दसे बै बुंग्राया बहानिमोन सोर बेथ' उनाव फैखागोन बे दाख्लै रायलायनाय डिरेक्टरनिनो सोरबा जागोन नङाबा बेनो जागोन बियो भिडिअ'आवबो नुबाय नालाय बे आरो खारन मैया ओरै जादों हा जोंबो स्पटआव थांदों न' डाउट खेलाया जिखिनि जादों जोंबो नुदों हा नाथाय खेलाया जायैखौ जोंबो मोजां मोनाखिसै आरो ना खारन स्कुलनि खोथा दं जोंनाथ' आरो स्कुलनि खोथा दं आरो एनडिबिफोरखौ बदनाम खालामनाय जाबाय डाइरेक्टलि आरो नैबे ससेया जाहैबाय डक्टर अंकिरा ब्रह्म बेजों रायलायनाय फुटेज खेलाया जामाराखै अब्ला नैबेखौसो दुखु मोनदों बयबो दा जोंथ' रायजोखौ थगायनानै दोननो हाया सोरबा सासे सानैया जोंनि लोगोफ्रानो सिरि थायोबाथ' सोरबायाथ' भइस राइज खालामथारनांगोन थांबाय माथाखो जोंनिथ' जेबो थाङाखै रायजोनिसो थांदों जोंबो बिदि साननानै थानो हागौमोन खिन्थु उफायथ' गैया रायजोखौ बोरै थगायनानै दोननोलै आरो रायजोआबो जोंनाव कुइसन खालामखागोन बेखायनो आयेना बिजिरना होथों जि दुगा देखायदों गाज्रि कमेन्ट लिरदों नंखायैनो नोंथारगौबालाय प्रुफ लाबो ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बुंफैयो दा बेखायनो आं सानदों माने जों मानसि गैया होनदों नालाय र' समजों लोगोसे नुगोन बिथांमोनखौबो जि नङा होनदों फार्स्टआव बिदिनो माबाखायो
जेब्ला सैथोआ सैथो बेरखांगोन अब्ला मिथिसिगोन बेबायदि कमेन्ट होलाबायनाङा आरो आंनि बे 6 मासाव जोनोम जानाय माबा 7 मासाव जोनोम जानाय बेखौ नोंहा इन्टेनसन लानांगौ दरखार गैया नैबे दानि लास्ट रायलायनाया सेरेगा फाउन्डेसननि डिरेक्टरमोन बिसिनिफ्रायनो ओरै जानोबो हागौदां बै कमेन्ट लिरग्रायाबो मानो होनबा लिंकआ ओरै दंथारो बे इनभेस्टिगेसन माबायाव ओंखारजोबगोन बियो ओमफ्राय नायनोसै र' रायजोफोर सान्दों बिसोर सिगि सिग' खालामनानै दोननो हागोन नाथाय बिसोरथ' बुंदोंमोन ना कर्टनिफ्राय पारमिसन दिहुननानैसो लटारि बानायदों बेबो ओंखारगोन नंगौना नङामोन प्रमद बर' साराबो पारमिसन होदोंमोन होनदों बेबो ओंखारगोन नंगौना नङा रायजोनि दाबिया बेनो खेलाया जुदि बुक खेला जामारदोंबा भिडिअखौ नांगौ आरो जायाखैबा मानो जायासै बे बुक खेलानि रिफान्ड नांगौ बेखौ रिफान्डखौ बिगासिनो बयबो थ' रायजोआ ओंखारोबाथ' मा जोंबो सापर्ट दं आरो सोर ओंखारगोन नोंथांमोना नांगौ समफोरावहाय कमेन्ट होबानो जाबाय